लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे बिराद सोमोनांथाव भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो आरो बेनि उनावसो जों जेतु बै भिडिअनि सायाव एबा नुथायनि सायाव जा बाथ्रा सावरायनांगौ दङ नङा होमबा बेनि सायाव जोङो फारि फारियैनो सावरायनो नाजागोन। मा खालामदों नोंनियाव? मा खालामदों? हा? माथो खालामदों? माथो खालामदों? हा? मा खालामदों नोंनियाव? मा थ' सेरदोंलै? ओइ नायसंगोन नै लांटा बाबा हतरसे मा फैदों नोंनियाव? मा फैदों? बा नों इमान डेन्जार नोंनियाव हारसिं थाबायनो मोनदों? हा? बाप्पा इमान डेन्जार इ ओइ थांनोसै नामा? थांसै इ गोथैबारियाव मा फैदों नों? गोथैबारियाव मा फैदों? गोथैबारियाव मा फैदों? गोथैबारियाव मा फैदों नोंनियाव? गोथैबारियाव मा फैदों? अ? इ गोथैबारियाव मा फैदों नोङो? हा? माबा होयो आङो। बाखोराव मा होयो नों? बे रोखोमैनो। बे रोखोमै? ध्यान खालामो। ध्यान खालामो? इ गोथैबारियाव? दायना नों न'? आइ डेक'रेसननि इयावबो दा नोंथांमोनाथ' भिडिअखौ बयबो नुखाबाय। दा नुखांनायनि उनाव नोंथांमोना सोमोनांदोंना सोमोनाङाखै आं बेखौ मिथिया, खिन्थु आंनि बेलायाव आं बेखौ फार्स्ट टाइम नुनायखाय बिराद सोमोनांदों आरो गोमोदों आरो दै। खिन्थु गोदो जिहेतु जोंनि आबै आबौमोननि खुगानिफ्राय बेफोरबादि रावखौ जोङो एसे खोनानो मोन्दोंमोन बेफोरबादि होननानै, खिन्थु बाथ्राया बेसेबां सैथो बेनि बागै जों जेबो मिथिया। जाय जाथायखौ बिथांमोना गोदो जोंनो खिन्थालांदोंमोन बैबायदि जाथायखौनो दिनै जों माने नैबे भिडिअ माने एसे गोरोबनाय नुनो मोन्दों आरो दै। दा बेनि थाखायनो आंबो एसे गोमोदों, एसे सोमोदों आरो। खिन्थु आंनि बुंनायनि ओंथिया बे नङा जे जाय बाथ्राखौ जोंनि आबै आबौमोना गोदो बुंलांदोंमोन बे बाथ्राया सैथो एबा बे जाथायजों सोमोन्दो गोनां एबा माने बिदिनो नंथारगौ। मिथिबायना? जाय बाथ्राखौ आं खुगायाव लानो बादों बे बाथ्राखौ आं मुंख'नानै बुङाखै, नङा होमबा? बे बुस्थुआ नंथारगौ होननानै आं बुङाखै दै। आंनि बुंनायनि ओंथिया बे नङा। आरो जों बेखौ बुंनोबो हाया जेब्लासिमहालागै जों जेबो प्रुफ गैया, जेब्लासिमहालागै जोंनि आखायाव जेबो फोरमान गैया, नों बेफोरबादि फंसेबो राव बुंनो हाया। मानो होननानै बुङोब्ला बियो मोनसे बिराद सेन्सिटिभ टपिक आरो जानला माला ओरैनो खुगा दं होननानै बुंजाथारा, नङा होमबा? सासे मानसिनि जिउनि खोथा थायो, न'खरनि बाय बाहागिनि, नङा होमबा, गामिनि बहुत खोथा थायो। जानला माला ओरैनो फोसावजालाबाया बाथ्राखौ आरो दै। ओरैबायदि मोनसे साननो गोनां बाथ्रा नाय, जाय बुस्थुखौ जों दा ससियेल मिडियायाव थोंजोङैनो नुखांनायनि उनाव जे माने गोबां मानसिफोरानो बेयाव कमेन्ट होदों, मिथिबायना? ओरैबायदि होननानै, जाय बुस्थुखौ आं दा खुगायाव लायाखै, नोंथांमोना बुजिनानै मोन्दों, नङा होमबा? थ' बै बुस्थुखौ बिथांमोना थोंजों थांखिनानै बुंदों जे बिथाङा बैनो, जायखौ आं दा खुगायाव लायाखै आरो आं खुगायाव लानोबो सानाखै। मानो होननानै बुङोब्ला जानला मानला ओरैनो खुगा दं होननानै बुंखाजाथारा बे बाथ्राया। आरो जेब्लायबो आयेनाथ' बिनि बेरेखाखा, नङा होमबा? जेब्लासिमहालागै नों फोरमान खालामनो हाया अब्लासिमहालागै नों माब्रै सोरखौबा नों थांखिनानै बेफोरबायदि बुंनो हागोन, मिथिबायना? बेनिखायनो जानला मानला नोंथांमोनाबो जेन कमेन्ट खालामोब्लाबो थिग बेफोरबादिखौ बुंथ'नाङा। जेब्ला फोरमान जागोन
एप्रुभ जागोन अब्लाथाय नोंथांमोना जे बुंनो गोसो बेखौ बुंनो हागोन खिन्थु बे बाथ्रायाबो थारैनो सैथोमार जे जाय बिथांमोना माने बे भिडिअखौ नुखांबाय बिथांमोननि गोसोआव माने गोबां रोखोमनि बायदि रोखोमनि माने सोंथिफोरा बेरखांमारगोन बे सैथो आरो दै आरो थिग बिदिनो आंनि गोसोआव माने फंनैसो सोंथिया बेरखांदों आरो बिदिबाना जाय बिथांमोना बेखौ माने फेसबुकआव फार्स्ट आपल'ड खालामनानै होदोंमोन बिथांमोननिसिम आंनिफ्राय मोननैसो माने सोंथि आरो दै नोंथांमोना मानो होननानै बुङोब्ला बे बुस्थुखौ माने डिटेलाव होआखै नालाय बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोननिसिम सोंहरदो आरो जिहेतु जाय बोराया नङा होमबा बै अर जोंबाय थानाय खाथियाव जिरनानै दङमोन बे अरा मानि अरमोन ना मानसि सावनाय अरमारमोन नामा नङा होमबा आरो जिहेतु बै मानसि सावनाय अरमोनबा जिहेतु जाय थैनाय नङा होमबा बै थैगिरि बिथाङा सोरमोन बोरायजों माबा मोनसे बोरायनि माबा मोनसे रिलेटिभ्समोन नामा ना बोरायनि न'खरनिनो मानसिमोन नङा होमबा बेबो मोनसे सोंथि आरो दै आंनिफ्राय दै मानो होननानै बुङोब्ला जुदि माबा मोनसे गावनि न'खरनि सोरबा सोद्रोमा थैनायाव जुदि माबा मोनसे दुखु दाहाजों बेफोरबायदि माबा मोनसे खालामदोंबो जानो हागौ दै जायखौ जों माने फोरमान खालामनो हाया थाबैनो नंगौना खिन्थु आं नोंथांमोननि हेंथा जानानै बुङाखै दे बाथ्राखौ नोंथांमोना बेखौ पार्सनेलि दाला आं नोंथांमोननि हेंथायै बुङाखै बाथ्राखौ माने आंनाव बेफोरबायदि मोननैसो सोंथि बेरखांदों आरो दै मानो सोंथि बेरखांदों होननानै बुङोब्ला ओरैबायदि मोनसे खोथा नाय जुदि बुस्थुआ नंखाय ओंखारोब्ला माबा मोनसे मेन्टेल इसुनि कारनिबो बेफोरबायदि खालामदों जानो हागौ नङा होमबा फाग्लाफोरबो जालाबायनो हागौ नङा होमबा आरो ओरैबायदि मोनसे खोथा नाय जुदि एखे जाथायखौनो बिथाङा जुदि सानाव बानायोमोनब्लाथाय बेखौ जोङो फाग्ला होननानै बुंगौमोन मिथिबायना खिन्थु हराव बानायनायनि थाखाय जों बेखौ माने सासे बेफोरबायदि सानबाय आरो नङा होमबा मानसिनि साननायाव बेफोरबायदिया फैबाय खिन्थु बे जाथायखौ जुदि सानाव बानायोमोनब्ला जों बेखौ फाग्ला होनना बुंगौमोन होसोलाबायगौमोन माने खर' गरम होनना बुंगौमोन खिन्थु हराव जानायखाय जों बेखौ माने थाबैनो बे बुस्थुखौ सानबाय दा सासे फाग्ला मानसिनि थाखाय दा माबे हर माबे सान बिनि जेबो सिमा गैया मिथिबायना आंनि बुजिनाय आरो बे नोंथांमोना गाज्रि दामोन बेखौ मिथिबायना आंनि बुजिनायजों आं माने बेखौ बुंगासिनो आरो मिथिबायना दा थोंजोङैनो बुंनो हाया नालाय नङा होमबा बिराद सेन्सिटिभ नालाय बाथ्राया बेनिखायनो थोंजोङै बुंनो हायिनि थाखाय आं माने थिग बेफोरबायदि रावजों आं नोंथांमोनखौ एसे माने बुंनो नाजादों आरो बुस्थुआ माने मा बुस्थु मार बेखौ नङा होमबा एसे स्टाडि खालामनानै रिसार्च खालामनानै जिनिसखौ जुदि बयनिसिमबो जुदि फोसावनानै होयोब्ला माने मोनसे जाय बिथांमोना मोनथिनो हांखु जानानै दं बिथांमोनाबो मोनथिनानै मोनगोन नङा होमबा जे बेफोरबायदि बुस्थुआबो दंमारो जोंनि समाजाव होननानै खिन्थु खोनानायाथ' बै समनिफ्रायनो गोबां खोनाबोबाय नङा होमबा गोबां बुथारबो जाबोबाय नङा बै बुस्थुखौथ' खोनाबोदों बारु खिन्थु दासिमहालागैबो बेसेबां सैथो बेखौ माने 100% माने रावबो प्रुफ होनो हायाखै आरो दै थिग बिनि बेलायाव लानानैसो आं माने बाथ्राफोरखौ एसे सोंथि खालामनाय जादों जायनि बेलायाव माने आं गावबो मोनथिनो लुबैयो नङा होमबा थिग बेनो आरो दा जोबथाय नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंगोन जाय भिडिअखौ जों दा बावैसो नायखांबाय आरो जाय भिडिअनि बागै जों एसे नङा एसे सावरायखांबाय नङा होमबा बियो थारैनो मोनसे जोबोर दुखुनांथाव लाजिथावना आरो माने सोमोनांथाव भिडिअ आरो दुखुनांथाव बेनि थाखाय जागोन मानो होननानै बुङोब्ला जिहेतु जाय बिथांनि न'खरनि सोद्रोमाफोर नङा होमबा बिथांमोना थारैनो जोबोर दुखु नांगोन बुस्थुआ स्प्रेड जाबाय ससियेल मिडियायाव लाजि मोनगोन गामिनि गासैबो बाय बाहागि जाथि खुरमा नङा होमबा बहुत खोथा दं आरो दै बियो थारैनो मोनसे दुखुनांथाव आरो लाजिथावना जाथाय आरो खिन्थु साननो गोनां रावा बेनो जे बेयो मारमोन जाय बुस्थुखौ जों नुबाय नङा होमबा बे मोनसे गेदेर सोंथि जानानै थाबाय आरो